खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 24 सेप्तेम्बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथाङा सोरजोंबा नांलायनो हागौ, माखौबा लानानै नोंथांजों एबा नोंथाङा नांलायनो हागौ। बृष राशि। नोंथाङा दिनै बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। नोंथांनि जायखिजाया मुवा बेसादा दिनै खहा जानो हागौ। मिथुन राशि। गोरोबलायनाय फैगोन दिनै नोंथांनि दिनाव। नोंथांजों लोगोसे नोंथांनि नखराव दिनै गोरोबलायनाय फैनो हागौ। कर्कट राशि। दिनै नोंथाङा देरहासार जानो हागौ। नोंथाङा दिनै जायखिजाया खामानि मावनाय, जायखिजाया आनजाद होनायाव जै जागोन। सिंह राशि। नोंथाङा दिनै गोबां जार्लायाव गोग्लैनो हागौ। मोजाङै सानस्लाबनो हायैयाव, गुबुननि खोथा लायैयाव नोंथाङा दिनै गोबां खैफोदाव गोग्लैनो हागौ। कन्या राशि। दिनै नोंथाङा देहाखौ लोमजानाय मोननो हागौ। थांनाय समफोरनि गाज्रि जानाय जाथायफोरखौ सानहाबनानै नोंथाङा गोसोआव उसुखुथु थानो मोजां मोननाय नङा। तुला राशि। दिनै नोंथांनाव मोजां खौरां सौफैनो हागौ। जायखिजाया आनजाद होनायाव नोंथाङा उथ्रिसार जानो हागौ। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा जानाय लोंनायाव सांग्राङै थानाया मोजां। जानाय लोंनायखौ दिनै नोंथाङा मोजां बासिनानै जायाब्ला देहानि खहा जानो हागौ। धनु राशि। दिनै नोंथांनाव गोबां जौगानाय फैगोन। नोंथाङा माबाफोर साख्रि मावोब्ला नोंथांनि साख्रिया दिनै देरहानो हागौ। मकर राशि। जायखिजाया खामानियाव नोंथाङा दिनै जाफुंसार जानो हायैयाव नोंथाङा गाव हारसिंनो दुखु जागोन। खामानियाव जाफुंसार जानो हायैयाव नोंथाङा गावखौनो गाव जेननाय सानना लागोन। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि दिनाव सान्थि फैनो हागौ। नोंथांजों लोगोसे नोंथांनि नखराव मोजां खौरां खोनानानै सान्थिजों गोबां खुसि जानो हागौ। मीन राशि। दिनै नोंथाङा मोजां लोगोखौ लोगो मोननो हागौ। नोंथाङा दिनै नोंथांनि मोजां मोननायखौ लोगो मोननो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमआ लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, N-लाइन, अरा, भेरना, अल्काजार। बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 70027967336 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड।